सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि एसबी बड निउज चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। खुलुमबाय, आं सिबि रानि ब्रह्म। बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावनाय जायो। नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजोंनो गोनां सानसेयारि खौरांफोरखौ मोननो हागोन। थुदो बिदिब्ला खौरां आवरायनायखौ जागायजेननोसै। दिनै 19 नभेम्बर आरो गाबोन 20 नभेम्बर। गाबोन 20 नभेम्बराव रन्जन दैमारिजों लोगोसे रिफिखां आरो जर्ज बर' बिथांमोननि थाखाय सुप्रिम कर्टआव बेलनि हियारिं दङ। जाहाथे बिथांमोनहा उदां अख्राङाव फैनो हायो, बेनि थाखाय जाहाथे गासै रायजो राजाफ्रा आर'ज खालामो, बेनि थाखाय खावलायहरदों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएपिनिफ्राय। बिचार गोरोबथा गोजोन गोरोबथा जानाया 4.25 बोसोर जाबाय, नाथाय बिथांमोनहा दिनैसिमबो जोबथेसालियावनो दङ आरो गाबोन 20 नभेम्बराव बिथांमोननि हियारिं दङ सुप्रिम कर्टआव। बेनि थाखायनो रायजो राजाफोरखौ आर'ज गाबनो थाखाय खावलायदों। गुवाहाटीआव मरेल पुलिसिंनि जाथाय, अदेबानि हानजायै गाग्लोबनाय जाथाय। गाइखेर पेकेट खावनायनि दायाव सासे लाइमोन सेंग्राखौ गाज्रियैनो बुग्लिदों माखासे सुबुंफ्रा आरो माखासे जेबो हेंथा होआलासे नायबाय थादों। सासे लाइमोन सेंग्राया गंसे गलानिफ्राय गाइखेर पेकेट खावदोंमोन। बेखौ लानानैनो लाइमोन सेंग्राखौ गाज्रि गाग्लोबदों। जोग्लिनाय सौग्लिनायनि अनगायैबो गारिनि साबिजों मेगन आरो मोखाङावबो थुनो नाजानायखौ नुनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो खर'आव आथिंजों गोबां खेब जोग्लिनायखौ नुनो मोननाय जादों, जायनि थाखाय लाइमोन सेंग्राया होज्रिख्राव गाबनो गोनां जादों। मोनसे खुन्थियाव खानानै बेबायदि गाज्रि रोखोमै गाग्लोबदों लाइमोन सेंग्रानि सायाव। उनाव पुलिसा फैनानै लाइमोन सेंग्राखौ रैखा खालामफैदों आरो आयेनखौ आखायाव लानायनि थाखाय हिमांशु बैस' आरो जयन्त तालुकदारखौ एरेस्ट खालामदों। बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव बिसायख'थिखौ लानानै बुलायनाय जाथाय। टीम प्रस्पेरिटीनि सोद्रोमाफोरजों टीम भिजननि एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारिया गाज्रियै बुजादों होननानै अजद होदों। लावथिजों खर'आव, मोदोमाव आरो प्राइभेट पार्टआवबो बुनाय आरो जोनायनि अजद। जोखोम जानाय हालोदाव देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारिखौ। बिथांमोना फोरमायथिनाय बायदिब्ला दावराव दावसि जानायखौ होबथानो थांनायावनो टीम प्रस्पेरिटीनि मददगिरिफ्रा हस्टेलनिफ्राय फैनानै टीम भिजननि गारिखौ बुफाय बुसि खालामफैदों। बेनि उनाव गारि सिंनिफ्राय ओंखारनायाव गाज्रि बुग्लिदों होननानै फोरमायथिदों। नाथाय दावरावखौ टीम भिजननिफ्रायसो खालामग्रोदों होननानै टीम प्रस्पेरिटीनिफ्राय अजद होदों। बेनि सायावबो टीम भिजननिफ्राय बुंथिदों दि जुदि जोंनिया दावराव दावसि खालामग्रोदोंबा बिथांमोननिया मा खहा जादों आरो सोर जोखोम जादों बेखौ फोरमान होनानै बुंथियो। मख'नो गोनांदि बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव जानो गोनां बिसायख'थिखौ लानानै दुंहाव थासारि जानायनि गेजेरावनो मोनसे भिडिअबो भाइरेल जानायखौ नुनो मोननाय जादों, जेराव UPPLनि मावथिया बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव फैनायखौ लानानै माखासेया सोंथि खालामदों। बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि बिसायख'थियाव मानो थाखाय UPPLनि मावथिया फैनो गोनां जाखो बेखौ लानानै माखासे फरायसाफ्रा सोंथि खालामनायखौ नुनो मोननाय जादों। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया दिल्लीनि बड'लेण्ड महोत्सवआव बाहागो लानानै माखासे बिबुंथि होनायनि सायाव सोंथि खालामफिनदों तामुलपुर जिल्ला एक्स एनडिएपिनिफ्राय। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा बुंथिदोंमोन दि बिटिआरआव 1,500 कोटि रां हरनाय जादों। 4,000नि गोबां एनडिएपिफोरनो रिहेबिलिटेसन होनाय जादों। मोनफ्रोमबो मुंख्लं नखरा 5 लाख राङै मोननो हाबाय। लाइमोनफोरखौ आसाम पुलिसाव साख्रियाव थिसननाय जाबाय आरो बिटिआर जौगानायनि थाखाय आसाम सरकारा मोनफ्रोमबो बोसोरावनो 800 कोटि रां हरदों होननानै बिबुंथि होदोंमोन। बेखौ लानानै बारग' एनडिएपिफोरनि सोंथि। जुदि सरकारा बिटिआरआव 1,500 कोटि रां हरबायब्ला बे रांखौ लाबोनानै बहा दोनखुमाखो बेखौ लानानै सोंथि खालामदों आरो जायफोर एनडिएपिफोरनो रिहेबिलिटेसन होनाय जादों बेखौ लन बायदियैसो होनाय जादों बा मोनदों, बेंक बा सोरखारनो रांखौ हरफिननो नांगौ, बेखौ गासैबो मोनाखै होननानै बुंथियो। मुंख्लं नखरनो 5 लाख रां होनायनि बेलायावबो गंफ्रोमबो नखरनोनो होनाय जादों होननानै प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा बिबुंथि होदोंमोन। नाथाय बियो नंखाय, मानोना तामुलपुरावनो 400निफ्राय 500 मुंख्लं नखर दं, नाथाय सासेयाबो मोननो हायाखै होननानै बारग' एनडिएपिनिफ्राय फोरमायथियो। बेनि अनगायैबो लाइमोनफोरनो आसाम पुलिसाव साख्रि होदों, नाथाय प्रमद बर'आ आसाम पुलिसाव सोर एसपिनि सिङाव बबे जिल्लायाव एनडिएपिफोरा सोर कनस्टेबल आइसि अफिसाराव साख्रि मोनदों बेनि लिस्टखौ फोरमानजों लोगोसे होनो नांगौ होननानैबो बुंथियो बिथांमोना। बेनि अनगायैबो बिटिआर जौगाखांनायनि थाखाय आसाम सरकारा बोसोरफ्रोमबो 800 कोटि रां हरदों होननानै बुंथिदों। बे बेलायाव बिटिआर सरकारा 4 बोसोर जाबाय। 4 बोसोराव 3,200 कोटि रां आसाम सरकारा बिटिआरआव
हरबायब्ला बेफोर रांखौ बबेयाव बाहायखो बेखौ जोंबो मिथिनो लुबैयो होननानै बुंथियो आरो बेफोर रांखौ सोलोंथाय आरो सावस्रिनि थाखाय बाहायनाय जादों होननानै बुंथियो नाथाय बिटिआरआव गंबेसे कलेज आरो गंबेसे मेडिकेल लुनाय जाखो होननानै सोंथि खालामो बेफोरनि अनगायैबो एनडिबिफोरखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनाय जाबाय आरो केस फोजोबजोबनाय जाबाय होननानैबो बिथाङा बिबुंथि होदों बेफोरबायदि बुंनायाव उरखावग्रा ब्रह्म प्रमद बर' आरो दिपेन बर' बिथांमोनहा आखाइ खबदों बेखौ नुनानै जों लाजिनाय मोनदों मानोना बिथांमोनहा एनडिबिफोरखौ जोबथेसालिनिफ्राय उदां जाजोबनाय केस जोबजोबनाय गंफ्रोमबो मुंख्लं नखरनो एक्स ग्रेसिया होनाय एनडिबि रिहेबिलिटेसन होजोबनाय लाइमोनफोरखौ साख्रियाव थिसननायखौ बबेयाव नुखो होननानै सोंथि खालामो आरो बेफोर गासैनिखौबो हिसाबखौ सानसे प्रमद बर'आ होथारनो नांगोन मानोना नोंथांनि गोहोआ अरायनि थाखाय नङा होननानै बुंथियो एनडिपिनिफ्राय लोगोसे बुंथिबावदि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा नंखाय खोथा बुंनाय नङा बेफोर खोथाखौ बिथांमोनहानो पीएम मदिनि सिगाङाव बुंदों जानो हागौ लोगोसे बुंथिबावदि भारताव मोनसे जारिमिन दं औरंगजेबा गावनि बिदा फंबाय गासैखौबो बुथारजोबनानै बिफा शाहजाहानखौ अरायनि थाखाय जोबथेसालियाव जोबनानै दोननानै गाव राजा जानाय बेबायदिनो एनडिबिनि गायसनगिरिखौ जोबथेसालियाव दोननानै औरंगजेबनि आखुजों बिथाङा बिटिसिखौ सालायगासिनो दं होननानैबो बुंथियो तामुलपुर जिल्ला बारग' एनडिबिनिफ्राय रायजोआव फिन मानसि बुथारनाय जाथाय रायजोआव गले गले मानसि बुथारनाय जाथाया जाबाय थादों गुबुना बुथारनायनि अनगायैबो गाव गावनि आंगोफोरनि गेजेरावनो बुथारलायनाय जाथायाबो गले गले जाफ्लेबाय थादों जोंनि रायजोआव माब्लाबा समाव फिसायानो गावनि बिमा बिफाखौ बुथारनाय जाथाय जादों माब्लाबा समाव बिमा बिफायानो गावनि असे फिसाखौनो बुथारनाय जाथायबो जादों माब्लाबा समाव बिसिया फिसायखौ बुथारनाय जादों आरो माब्लाबा फिसाया बिसिखौ बुथारनाय जादों बे खेबाव फिसाया गावनि बिसिखौ बुथारनानै हाजोआव फबनानै दोननाय जाथाय थांनाय 1 दान सिगांनो गावनि बिसिखौ बुथारदोंमोन बेनि उनाव दा गुवाहाटी पुलिस बिलासिपारा आरो सापर पुलिसनि जथाय अपारेशनाव हाजोनिफ्राय जेसिबिनि मददजों बुरखांनानै लाबोफिनदों गोथै देहाखौ बिलासिपारानि टकराबन्दा नाटियायाव जादों बे जाथाया थांनाय 1 दान सिगांनो फिसाया बिसिखौ बुथारनानै टकराबन्दा हाजोआव फबनानै दोनदोंमोन दा गुवाहाटी पुलिस बिलासिपारा पुलिस आरो सापर पुलिसनि जथाय अपारेशनाव हाजोनिफ्राय जेसिबिजों बुरखांनानै गोथै देहाखौ बोखांदों बुथार जानाय आइजोनि मुङा रामिना खातुन साउथ सालमारा मानकाचारनि थागिबि थांनाय 4 बोसोर सिगां राफिकुल इस्लाम मुंनि सुबुंजों जुलि जादोंमोन जाय गुवाहाटीआव बेटारि रिक्सा सालायोमोन नाथाय 1 दाननिफ्रायनो गोमानानै दंमोन रामिना खातुना गोमानानै थानायखौ लानानै नखरनि सोद्रोमाफोरा पुलिसनो अजद हैनायनि उनावनो पुलिसा संदाननानै हाजोनिफ्राय गोथै देहाखौ बोखांदों ओजोंहाय रामिना खातुनखौ बुथारनायनि गुबै दायनिगिरि फिसाय राफिकुल इस्लामा खारखुमानानै दं आरो बे बुथारनाय केसाव राफिकुल इस्लामनि फंबाय हाफिजुल इस्लामनिबो आखाय थानायनि सन्देह खालामनानै पुलिसा एरेस्ट खालामबाय दिल्लीयाव बार गुबुंनाया जोबोद गाज्रि थासारियाव सौफैबाय बार गुबुंनाया बांनायनिफ्राय बांदों दिल्लीयाव जायनि थाखाय सुप्रिम कर्टआबो हाबखावनानै दिल्ली सरकारखौ बिथोन होनो गोनां जादों दिल्लीनि गुबुंनाय बारहावाखौ होबथानो थाखाय दिल्ली सरकारा थारलायै फेलें जादों होननानै सुप्रिम कर्टनिफ्राय बुंथिदों जेराव गुबुंनायखौ होबथानो थाखाय माखासे कनस्ट्राक्शननि खामानिफोर जायजों गुबुंनाया बाङो बेफोर कनस्ट्राक्शननि खामानि आरो इन्डास्ट्रिनि खामानिफोरखौ बन्द खालामथ'नो बा खम खालामनो थाखाय राहा लानो नांगौमोन नाथाय दिल्ली सरकारा जेबो राहा लानो हायाखै दीपावली फोरबोआवबो बमा गावनायाव हेंथा होदोंमोन बेखौबो दिल्ली सरकारा गोख्रोङै फालिहोनो हायाखै गारि मटर खारनायनि बेलायावबो जि नियम नीति दंमोन बेनि सायावबो गोख्रों राहा लानो हायाखै दिल्ली सरकारा दा दिल्लीयाव बार गुबुंनायखौ नोजोर होनानै फरायसालियाव फिजिकेल क्लास होनायखौ बन्द फोसावनो गोनां जाबाय अदेबानि अनलाइन क्लास होनाय जागोन थाखो 10 आरो 12नि फरायसाफोर जायफोर बोर्ड आनजादनि थाखाय थाग थियारि खालामदों बिथांमोनहा अफलाइन क्लास जागोन बार गुबुंनायनि थाखाय दिल्लीयाव गोबां जेंना जादों हां लानायाव जेंना जानायजों लोगोसे मोजाङै नुवा जादों जायनि थाखाय देहायारि जेंनाबो जानो गोनां जादों बेनिखायनो उन्दै उन्दै गथ'साफोरनि देहाखौ नोजोर होनानै फरायसालियाव फिजिकेल क्लास होनायखौ बन्द फोसावथ'नो गोनां जाबाय ओजोंहाय दिल्लीनि खाथि रायजो हारियानायावबो बार गुबुंनायखौ नोजोर होनानै थाखो 5 सिम गासैबो सोरखारि आरो सोरखारि नङै फरायसालिफोराव फिजिकेल क्लास होनायखौ बन्द खालामनो गोनां जाबाय ओनसोलनि डिसिफोरा गावसोरनि गोहोखौ बाहायनानै बन्दखौ फोलावनोबो हागोन बा अनलाइननि गेजेरजों फोरोंथाय होनो थाखाय बिथोनबो होनो हागोन एयार क्वालिटी इन्डेक्सआ सिभियार प्लास केटेगरियाव सौहैबाय बा जोबोद गाज्रि थासारियाव सौहैबाय दिल्लीया जायनि थाखाय सुप्रिम कर्टआबो दिल्ली सरकारखौ बिथोन होनो गोनां जादों खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा दासिमबो आंनि एसबि बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे आं खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो गोजोन्थों